समाव जेब्ला फरायसा आफादाव दंमोन कास्टम बिथाङा बे समाव गावनोथ' ओंखारदोंमोन लामायाव सान्थि नांगौ होननानै बे समाव सोरनि सरकारमोन हाग्रामानि सरकारमोन कारापसन असान्थिया बिपिएम सरकारना खालामबोदोंमोन मानो होनबा बारुआव नोङो नायदो बे मुस्लिम आरो बर' गन्डगल जाबाय बिनाव जमदुवारावहाय इउपिपिएलआ माने 100% उइनार जागोना रोखा जाबाय बिपिएफआव जेबो गैला मा दं बिपिएफआव ना मोनसे ब्लक कमिटि मोजां दं बिसिनाव ना मोनसे प्राइमारि कमिटि मोजां दं बिसिनाव ना मोनसे बुथ कमिटि स्ट्रं दं बिसिनाव जेबो गैला बिपिएफनि लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जारावगिरि गौरांनि प्राइमारि आव फैनानै दाउगुरि 3 नाम्बार जायगायाव दाउगुरि 3 नाम्बाराव फैनानै बिथाङा खौरांगिरि मेलनि सिगाङाव बुंदोंमोन जमदुवाराव बिपिएफआ 100% उइनार जागोन होननानै बुंदोंमोन बिथाङा माखौ नुनानै बुंदों आं मोनथिया किन्तु बिथांखौ आं नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं खिन्थाहरनो सानदों दिनैनि दिनाव इउपिपिएलआ जमदुवार बियाबाव केम्पेइन खालामाबा ओरैनो उइनार जासिगोन थारमाने बेयाव खुनु डाउट गैला 100निफ्राय जुदि गोजौ % दङबा बे दिनैनि दिनाव जमदुवारावहाय इउपिपिएलआ माने 100% उइनार जागोना रोखा जाबाय बिपिएफआव जेबो गैला मा दं बिपिएफआव ना मोनसे ब्लक कमिटि मोजां दं बिसिनाव ना मोनसे प्राइमारि कमिटि मोजां दं बिसिनाव ना मोनसे बुथ कमिटि स्ट्रं दं बिसिनाव जेबो गैला बे साफा सानै ओरैनो दंसै बाखि सापर्टारफोर रावबो गैला दिनै जोंनि मिटिं जाबानो इउपिपिएलनि मिटिं जाबानो लोब लोब ओंखारबोयो थारमाने दाख्लि मजाथियाव मोनसे मेल जानानै थांबाय बिनि बिसयनि बेनो प्रमान माने इउपिपिएलआ जे उइनार जागोन माने देरहानाया रोखा जाबाय बेनो प्रमान जोंथ' दिनैनि दिनाव जों जमदुवार बियाव जों बारा मिटिं खालामाखिसै थारमाने माने प्रयजन गैला माने जेरावनो थाङो रायजोफोरा बुंखाबाय थिगैनो दंखायो मिटिं खालामनायखौनो प्रयजन गैला होननानै एवारनेस खालामनायखौनो प्रयजन गैला होननानै बेजों लोगोसे बिथाङा बुंदों माने फिस नांगौबा गोजोन नांगौबा बिपिएफआव फै होनना बुंदों आं बिनि कास्टम बिथाङा माखौ नायनानै मा बुंखो ना बिथांनि खरानो बारा थिग गैला 17 बोसोर हाग्रामाया सासन खालामबोबाय बे फिस नाय जों नुफेराखैमोन थारमाने माखौ नुनानै बिथाङा माने फिस नांगौ बिबो फैखो आं बुजिला किन्तु जों नुबोनायाव 17 बोसोराव कारापसन असान्थिया बिपिएम सरकारना खालामबोदोंमोन मानो होनबा बारुआव नोङो नायदो बे मुस्लिम आरो बर' गन्डगल जाबाय 2006 नामा सावथालजों जानाया बबो नोङो नायदो बिसिबां गावजों गाव गन्डगल जाखो आदिबासि बर' जाबाय आरो बेजों गावजों गाव गथ' बुथारलायलायबाय बिथांमोना दा जोङो प्रमद बर' बिथांनि सरकारानो नायदो नोङो 4 बोसोर बेसेबां सान्थि खालामखो बै समाव जेब्ला फरायसा आफादाव दंमोन कास्टम बिथाङा बे समाव गावनोथ' ओंखारदोंमोन लामायाव सान्थि नांगौ होननानै बे समाव सोरनि सरकारमोन हाग्रामानि सरकारमोन दिनै हाग्रामाव फैनाय बिथाङा बावबाय नामा बे असान्थिखौ सोर खालामबोदोंमोन आरो दिनै बिथांमोना मा हिसाबै बुंखो माने सान्थि नांगौबा बिफोराव फै होननानै आरो बिनि उनाव बिथाङा बुंदों थगायनानैसो होदोंलायनो माने बुहा माने दुप्लिकेटनो हाब 17 बोसोराव नोंथां बिपिएफआ बेसेबां जननि मानसि दं 16,000ल' होदोंमोन बिसोर हाफाटा दिनै इउपिपिएल सरकारा अदेबानि प्रमद बर' सरकारा 3 लाखनिबो बारा जोंनो फेमिलिफोरनो हाफाटा होबाय नुवाखै नामा बिथाङा आरो बिथाङा बुंदों इलेक्सन खालामग्रा पार्टिलायनो मामाया मा होनोमोनलाय इउपिपिएलआ दिनै इउपिपिएलआ बुंदों इउपिपिएल सरकारा बुंदों जों इलेक्सन खालामा होननानै जोङो फाट्टासो होयो जों फाट्टासो जायहा लेन्डलेस जायहा हा गैया बिथांनोसो जों हा होगासिनो दङ आरो इलेक्सन खालामनो बहा नुखो बिथाङा जोङो दिनै जायहा माबा दखरसेबो हा गैया जायहा गोदोनिफ्रायनो हा फाट्टा मोनबाखै बिथांनो जोङो होदों दिनै बहा बिथांनो इलेक्सन खालामनायनि खोथा बुंदों आरो बिथाङा बुंदों मोनसेबो कलेजखौनो माबा स्कुलखौ भेन्सार खालामाखै नायदो दाख्लि 2023 डिसेम्बर दानाव 10टा कलेजखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामबाय आरो दाख्लि बावैसो 16टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो जोङो आवगायबाय सरकारा आवगायबाय दा बिथाङा माखौ नुनानै बुंगोन माने मोनसेबो स्कुल कलेजफ्रा माने बे प्रभिन्सियेलाइज जायाखिसै होननानै
बिथाङा खाना नामा नुवाखै नामा दाख्लि 2013-10ता खालामबाय दाख्लि बावैसो प्रेस मिट होबाय 16ताखौबो लासिगोन मामा डिक्लेयार खालामबाय दिनैनि दिनाव 26ता कलेज दंमोन जोंनि बिटिसि ओनसोलाव बे गासिबो जाजोब्बाय दिनै माने जाजोबनाय लामायाव थांबाय दिनै दा माखौ नुनानै बिथाङा बुंखो माने कलेज माने स्कुलफोरा प्रफेसनेल जायाखै औ जोंना माखासे स्कुलफोरा प्रफेसनेल जायाखै बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो सरकारा आरो बिथाङा मा होनबावदों आं कास्टम बिथांखौ खावलायगोन नोंथाङा एसे मोजाङै स्टाडि खालामनाय खोथाखौ बुं नंगौ नोंसोर पलिटिक्स पार्टी नोङो पलिटिकल खालामदों पलिटिक्सनि माखासे एजेन्टफोरखौ नोंथांमोना बुंगोन खिन्थु नोंनि खोथाफोरखौ लानानै नोंथांमोना रायजोनि सिङाव बिदि माने गोदाव सोराव फोसावलाबायनाङा आंखौ खावलायगोन आङो जोबथारनायाव बेखौनो खावलायगोन हाग्रामा महिलारि बिथांखौ नोंथाङा जे नोंथांमोननि आखियाव थाग्रा मानसिफोर नोंथांमोन माने एसे नाय बिथांमोननि खर'फ्रा समाव गाज्रि जाबायदां बिथांमोना गोदाव सोराव बुंग्रासो जाबाय आरो आं हाग्रामा बिथांखौ खावलायबावगोन नोंथाङा जाहाथे नोंथांनि मानसिफोरखौ एसे जाहाथे नोजोर होयो बेखौ खावलायबाय आरो गोजोन्थों